ब्लादा बे एफा गरमाव माथो खालामबावनो ब्रा। देलै टाइम पासनि सल'फोरखौनो स्राय दोंसे खोन्थादो। देलै ब्लादा खोन्थादो सल'फोरखौनो, आरो माथो खालामबावनो बे एफा गरमावलाय। मावजि आरो मोसानि सल'खौनो खिन्थादोलै। मावजा गावनि खिनायखौ मानि थाखाय फबो बे काहानिखौ खोन्थालाय, बारा मोनथिजोबा आङो। आदसा सल' खोनासंबानो नोंसोरो, र' होमबालाय खोन्थानां। मावजिनि काहानिखौनो खोन्थानोसै आं नोंसोरनो। मावजिया गावनि खिनायखौ मानो थाखाय फबो बे काहानिखौनो खोन्थानोसै आं। नोंसोर मोजाङै गोसो होनानैल' खोनासं। खोनासं बिदिब्ला आं खोन्थालांसै सल'खौ। सल'आ खिन्थु गोदो गोदायनिसो दै, मोजाङै गोसो होना खोनासं। गोदोनि सल'फ्रानोथ' मोजां ब्रा दा, गोदोनिखौनो खोनासंनांगौ। दे नों खोन्थाग्राल' जालाय। खोनासं बिदिब्ला, गोदो गोदाय मावजिजों आरो मोसाजों बिमाय आरो बिबागिन जालायोमोन। बिसोर सानैजों ओरैबादि सोमोन्दो गोनां। मावजिया मोसाखौ बिमाय जायोमोन, मिथिगौ? मावजिया मोसाखौ बिमाय जायोमोन आरो मोसाया मावजिखौ बिबागिन जायोमोन। बिसोर सानैजों ओरैबायदि लोगो मोनसोरो, भागिन आरो मामाजों बुंथ्र' हायै लोगो। जेरावबो हाग्रा बंग्रा सिखार खालामनाय माबा माबि नागिरना जानायफ्राव सानैजों जेरावबो खिथु गारलायामोन, ओरैबायदि लोगोमोन। आरो सानैजों ओरैबायदि लोगो नालाय, बिसोर सानसेखालि सानैजों ओरैबायदि खोथा सानबाय, बेदरफोरखौथ' गोथां गोथांसो जायो नालाय, संनाथ' जानो रोङा, मा खालामनो दा गोथांखौ जानो बाबाय, जायै जायै बेसे जाबावनो, आंगायनाय मोनबाय गोथां जायै जायैनो। सानसेखालि मा सानखो बिसोरो, बेदरखौ सावनानै जानोसै होनना सानबाय। बेबायदिब्लाथ' मा अर नांगोन बिसोरनो, सलायनाङा होमबा? सलायनांगोन अर सुनो थाखाय। होमबा मा सानखो बिसोरो, बहा मोनो बिसोरलाय, हाग्रायावसो थायो बिसोरथ', हाग्रायावलाय आरो बहा सलाय मोनो। होमबाना मोसाया बुंबाय, मोसाया बिबानगिनखौ बुंबाय आरो, आदसा भागिन, जोंथ' बेदरखौ गोथां बेसे जाबाय थाबावनो ब्रा, आंगायनाय मोनलाय बे मोनथो गोथां जायै जायै, सावनानै जानायनि खायदा खालामनांसिगोनलै जोङो। ओइ भागिन, थांदोलै नों बै गामियाव, सोरनावबा सलाय गंसे बिनानै लाबोदोलै, सावनानै जानोसै बेदरखौ। बेबायदि होननानै मोसाया मावजिखौ बुंबाय। होमबाना मावजियाबो बुंबाय, बानायाथ' बाबायलै आंबो आमायसो, बेसे गोथां जाबावनो, सावनानै जानायखौनो खालाममानांसिगोन। र' होमबालाय आं थांनानै फैनि, दानो लाना फैगोन आं, नों सिन्था खालामनाङा, नों बेवहायल' थाथ'बाय थालाय, दानो थांगोन दानो फैगोन आं। बेबायदि होनबाय मावजियाबो। बेबायदिनो मोसाया मावजिखौ थिनहरबाय, दे होमबालाय भागिन लानानै फैदो नोङो, आं बेयावनो नेबाय थागोन नोंखौ, सिन्था खालामनाङा होनना बेबायदि थिनहरबाय मोसाया मावजिखौ। मावजिया थांबाय गामियाव, न'खरसेनाव थ्रोब हाबहैबाय मावजिया। दानाथ' बहा सलायफिनो, मालाय ओंखाम जाफुबाय थादोंमोन, मोनाब्लि मोनाब्लि मोनासि समावसो नालाय, दा बिस्रा मोनायाव सावनानै जागोन आरो मोनानि आदारखौ। दानाथ' बिस्रा न'खराव जाय न'खराव मावजिया हाबहैदों बिस्रा ओंखाम जाफुबाय थादों मालाय अमा बेदरजों। दा मावजिया बोरैबा खावब्ला नुसनहैफ्लांबाय, हाब मा जाखोब्रा बिसोरलाय, मासि गोथाव गोथाव जादों, माथो हाराबो गारलायदों होननानै मोनामसुहैनानै सोला नायबाय बियो, हाब माथो एफा गोथावब्रा, आं हाग्रायाव जास्लायस्लाय बे न'आव थानानै जाबाय थानायानो साबसिन जागोन माथो, नांगौबा सिरि सिरि थाखुमानानै जाबाय थागोनलां, बेबायदि सानबाय मावजिया। दानाथ' बेबायदि साननानै मावजियाथ' बोरैबा जानानै गोथाव मोनगोरबाय ना, बावगारबाय बे दा सलायखौ बिनो लांनो फैनाया, सलायसो बिनो ना मा खालामबावनो बेलाय, दाना बावना थाबायना। बेबायदिनो मावजिया सानबाय, हाब गोथाव माथ', आं हाग्रायाव थांफिनोबा मुलाम्फा जानाय नंला, बेवहायनो माबा मोनसे बेबस्था लानानै थानानै जानायासो साबसिन जासिगोन आं, बेबायदि सानबाय। साननानै दाना थाबाय बियो। हजों आरो मोसाया नेगासिनो नेगासिनो, माला फैगोनब्रा, एकदम थांलाय फैलाय थांलाय फैलाय जागासिनो, नायदावलाय मालाय माला सफैबावगोनलै बे भागिना, मा खि जानायलाय एफा गोबाव जाहैखो ना, मानसिफोरजोंसो हख्लायजाबाय नामाब्रा, बेबायदि सानगासिनो मोसायालाय। नेबाबो फैया नेबाबो फैया, माथो खालामबावनो, नेबाबो नेबाबो सफैयासै नालाय। दाना मोसाया सानबाय, र' आं एसे नायनानै फैसानोसै बे भागिनखौ, मा जाहैखो बे भागिना होननानै बेबायदिनो थांनानै गामियाव मोनहैना दाबसे न'खराव मोनहैबाय। भागिनखौ बोरैबा नुहैगारबाय बियो मावजिखौ, खावब्ला होनो, हाब भागिन नों बेवहायसो, नों माथो सहैयासै, आं एथ' नेगासिनो नोंखौ, मा जाखो होनलाय, माथो मोनहैदिया, सलाय बिहरनाया बोरै जाखो नोंहालाय, बेबायदि होनबाय। दाना मावजिया बुंबायना, हाब आमायसो आं बावबायलै, दा आं थांफिननो गोसो गैलालै, हाग्रायाव एसे खस्थ' खालामना जाबावब्रा, आं खस्थ' मस्थ' बेयावनो सोलिना जानोसैलै, नों माबायदि सोलिना जाहैयो जाहैदो आमाय, आं हाग्रायाव थांफिनला, नों थांदो दे, जेबो नंला दे, बेबायदि होनबाय। हाब नों आंखौ बेबायदि होनबाय होननानै मोसाया रागा जोंग्रोबाय आरो। बेबायदि थगायजाबाथ' आरो सोर मोजां मोननो, आरो हाग्रानि राजायानो मोसायानो। दाना मोसायाथ' ओरैबायदि रागा जोंबाय मावजिखौ, माने गावनि बिबाजैखौ, आदसा भागिन नों आंखौ थगायबायना, नों सानसेबाबो बारग'आ ब्रा आंजों, नोंखौ हाग्रायाव लोगो मोनथों, आरो हाग्रायाव लोगो मोनाब्लाबो नोंखौ नोंनि खिखौबाबो नागार आं नोंखौ, बेबायदि होननानै सिगिनानै दोनबाय मावजिखौ। बेबायदि सिगिनानै मोसाया थिउ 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 रागा जानानै फेर फेर फुर फुर फेर फेर फुर फुर नेरलाबायनानै ब्लद ओंखारलांबाय बियो। दाना मावजिया सानबाय, हा आमाया आंखौ माथो गोगोम बोराबथारबायलै, नोगोद रागा जोंबाय माथो बियो आंखौ गारनाय नङा बियो, जानाय नंला, आं बेजों नुजानोबो हानाय नङा, आरो खिखौबो बे नुजासे खिनो हानाय नङा, माने आं खिनानै खिखौ फबथारनांगोन, फबथारनोसै आं एबारनिफ्राय खिखौबाबो, नङाब्ला आंनि खिखौबाबो गारांखादों बियो, जानाय नङा आमायसोजों जिबायदि रागा खराया बे आमायसोआ होननानै बेबायदि सानना बै दिननिफ्रायनो मावजिया खिखौ फबो आरो मोसाजों आरो मावजिजों बै साननिफ्रायनो नायलायनो हाया, ओरैबायदि सैलाया बिसोरो, मावजिजों मोसाजों नुलायलायबाथाय ओरैबायदि नेरलायो। बेबायदि जादों काहानिया, मिथिगौ। उला दा बेबायदिसो होनबा काहानिया। बेखायसोलै मावजिया गावनि खिनायखौ फबो, दिनैसो मिथिबाय आं काहानिखौ। फाग्लासो जादों माथो बिसोरनाबो होनबालाय, बिमाय बिबायनो सैलायलाय जाबायना। आंबो मिथिफेरथारामोनलै मावजिया गावनि खिनायखौ मानि थाखाय फबो, दिनैसो मिथिबाय आं उला दा नोंनिफ्राय। जारलासोलै बिसोरनि सल'फ्राबो, बिसोरनि काहानिफ्राबो बेबायदिसो जादोंबा, बिसोरबो गावजों गाव सैलायलायो, मानसि बायदिसो जाबाय माथो होनबालाय बिसोरबो। औब्रा बेबायदिसो जादों काहानिया। दालाय लासित बरफुखनाबो सारायखात दालां लुग्राया गावनि बिबायखौनो दानस'वाखै होनबा, बेबायदि जादोंब्रा बिमाय बिबागोननो माबायदि सैलायो जानाया। मिथिबाय मावजिनि काहानिखौ मिथिबाय दा बयबो। बेबायदिनो आरो मोजां मोजां सल' खोनासंनो थाखाय नायबाय था भिडिअखौ, मिथिगौ लोगोफोर।